गासैबोनि थाखाय आं आफा इसोरखौ हामबाय होनसै। लोगोसेयै इसोरनि राव खोनासंनो मोजां मोनग्रा नोंथांमोन बयखौबो फोरबु जिसु ख्रिस्ट'नि मुङै आंनि चेनेलाव आङो बरायनानै आङो लायो। लोगोसेयै आंनि गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं नोंथांमोननिसिम जासिग्रोनाय थाबाय। फै जों दसे सम इसोरनि रावखौ खोनासंनि आरो दिनैनि आयदायानो जाबाय दोहोना जोंनि जिबनखौ बासायनो हाया। जेब्ला जोङो बोसोन बिजाबनि बिलाइ 11:4 फरायगोन बेयाव बेबादि लिरनाय दङ जिसुनि मुङै, फोरबुनि साजाय होजानाय दिनाव दोहोना मुंबो हेफाजाब होनाय नङा, आन्थाय धोरोमजों नोंनि प्राणा बासायजागोन। जोङो दिनै खोनाबाय थैनायनि उनाव जोंहा बिसार दङ। जोङो दिनै थांनानै थानाय समाव मोजां आरो गाज्रि जेखौखिया जोङो दिनै मावा मानो थैनायनि उनाव जोङो बयबो हिसाब होनो नांगोन। बिसारनि समाव जोङो गनाय नङा आंनि अनजाग्राफोर। आरो इसोरनि गोथां रावा बुंदों बै गिलु बालु बिसारनि समाव दोहोन दौलतना थाखा फैसाया जोंखौ हेफाजाब होनो हानाय नङा। बियो मुंबो खामानियाव फैनाय नङा आंनि अनजाग्राफोर। दोहोन आरो दौलतना थाखा फैसाया थांनानै थानाय समनि थाखायल' आंनि अनजाग्राफोर। आन्थाय इसोरखौ गिनाया धोरोमिया जिउ खुंनाया बेयो अरायबोनि थाखाय थागोन। आरो इसोरनि गोथां रावा बुंदों बै समाव बिसारनि समाव दोहोन दौलतना थाखा फैसाया मुंबो हेफाजाब होनो हाथारनाय नङा। अब्ला जों दिनै खोनाबाय जोंनि दोहोना जोंनि जिबनखौ बासायनो हायाब्ला फै जोङो दिनै थांनानै थानाय समावनो जोङो जोंनि जिबननि थाखाय जोङो सिन्था खालामनि आंनि अनजाग्राफोर। माब्रैब्ला आं जोबनो गैयै जिबनखौ मोनगोन, माब्रैब्ला आंनि जिबनखौ आं बासायनो हागोन। जोङो गोथाङै थानाय समावनो जोङो साननो नांगौ। इसोरनि गोथां रावा बुंदोङो आंनि अनजाग्राफोर, बेयाव बेबादि लिरनाय दङ आन्थाय धोरोमजों नोंनि प्राणा बासायजागोन। जेब्ला जोङो धोरोमिया जिउ खुंगोन, इसोरखौ गिगोन, इसोरनि लुबैनाय हास्थायनाय बायदि जोङो जिउ खुंगोन, अब्लासोनो जोङो जोंनि जिबनखौ बासायनो हागोन आंनि अनजाग्राफोर। बिनिखायनो इसोरनि गोथां रावा बुंदों फोरबुनि साजाय होजानाय दिनाव दोहोना मुंबो हेफाजाब होनाय नङा, आन्थाय धोरोमियाजों नोंनि प्राणा बासायजागोन। बिनिखायनो फै आंनि अनजाग्राफोर, जोङो थांनानै थानाय समाव धोरोमियाजों जिउ खुंनि, गासै गाज्रि साननाय मावनायखौ नागारनानै जिसुनि खाथियाव जोङो फैनि आरो जिसुनि खाथियाव फैनानै जोङो बिखौ जोंनि जिबनाव जोङो नाजावनि, जेन' जोङो जोबनो गैयै जिबनखौ मोननाय बादि। मानोना जोंहा बे बुहुमाव थांनानै थानाय समाव गोबां दुखु दाहा दङ। जोङो जोंनि जिबनखौ लानानै जोङो रावबो गेरेन्टि होनो हाया। माब्ला मा जालांगोन जोंनि जिबना जों बेखौबो मिथिनो हाया आरो जोङो बुंस'नो हाया आंनि अनजाग्राफोर। आन्थाय इसोरनि गोथां रावा मिथिहोबाय थैनायनि उनाव बिसार दङ आरो बै बिसाराव रावबो दिनै गनाय नङा। जों दिनै थांनानै थानायाव जेखौखिया मावा मानो जोबनाय दिनाव जोङो इसोरनि नोजोराव इसोरनि खाथियाव हिसाब होथारनो जोङो नांगोन। आरो बै दिनाव बै समाव धोन दौलतना थाखा फैसाया जोंखौ बासायनो हानाय नङा। बिनिखायनो आंनि अनजाग्राफोर, नोङो दिनै नोंनि जिबनखौ बासायनो लुबैयोब्ला नोङो दिनै गोथाङै थानाय समावनो धोरोमिया जिउ खुंनो नांगौ। जेब्ला नोङो धोरोमिया जिउ खुंगोन अब्ला नोङो नोंनि जिबनखौ नोङो बासायनो हागोन। इसोरनि गोथां रावा बुंबावदों दि धोरोमियाजों नोंनि जिबना थांनानै थागोन, बासायनो हागोन। अब्ला जोंनि जिबनखौ बासायनायनि मोनसेल' राहा बियो जिसु ख्रिस्ट'आल'। जेब्ला जों जिसु ख्रिस्ट'नाव फैगोन आरो जोङो धोरोमिया जिउ खुंगोन अब्लासो जोबनो गैयै जिबनखौ जोङो मोनगोन। बिनिखायनो फै जोङो दिनै जिसुनि खाथियाव जोङो फैनि। बे राव बुंनाय खोनासंनाय जों बयखौबो बोर होथोंसै जिसुनि मुङै आमेन।